कृष्णआसो मिन्थिगोन फिसालानि जात मा खालामखो जगसे दैखौ सस' सासाय खोलैजोब्बाय नै ओंखाम संग्रायाव आं ओरैबादि माने दाबुंसै आरोना जेसेबांनो थाब खालामनो सानगोन इसिबांनो माने आइ आफा आदा बाजै सेस ओंखारजोबगोन आरो जिबनाव नै जगसे दैखौ साफा सेस ओमफ्राय ओरै बिमाया नै सारायसे जाननानै माबा मोनसे फिसासो बाहेरायाव लायब्रबदोंमोन बैहाय दाबुंसै आरोना पटल एवनो आखायाव लादों आं नै सारायाबो दुंखाबाय बन्दबो खालामबाय एवहोलां साफा खालामहोलां खालामसै आं एकदम नै गैला जेब जेब दै गोजासै आरोना भगबान खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबानिव्लग इउटिउब चेनेलखौ फ्रेन्डखौ सापर्ट बावबाय सय माइजों जे भगबान नाय महर लानो सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोसे नों मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना बेल आइकनखौबो थिं बाजानानै होलांबानो जाबाय बाबा फैद' ना दसे थाथ'बावदो फट'ला मोनथ'वाखै र' दैयाथ' खालामबाय खिन्थु एसे राननांगौ दा आगैया फैबाथाय गालिनानै गोलैबाथाय दाय जानोसैलाय दसे थाथ' मोनथिबाय रानथों फट'लाबो मोनसै मोनहां जाबाय स्र' खालामबाय आङो नै थेवब्लाबो दैना दै बुरजा गोलैनायनि खोथा दानो गावसोरनो कुसुर कासार गोलैफैगोन नानियानो जा अयथासार दल'खौनो थाया ओमफ्राय ओरै पटलखौबो एवखाथारदों आङो चालुनो ओमफ्राय दै थै बिदि हमलुनाथ' जाखायोआनो सोनाफोर आंजोंबो जागोन नोंजोंबो जागोन बयजोंबो जागोन थेवब्लाबो ओमफ्राय आङो फिसालाखौ एसे ज्राव रायना हरफ्लांगारबाय आरोना आंना बेबायदिनो मोनसे बेमार दं आरोना मालाबा समाव माबा पटक्के दिमागाव नांनानैहाय बाराबा थाफावबो होफ्रांगारोबोहाय ओमफ्राय उनावसो गावनो गाव सानफिनसै आरोना आफस'स जाफिनसै आयौ बिदियालाय जाखायो ओमफ्राय मानो एफा रायफ्लांखो होननानैहाय दायोलाय अनफिननायखौ बारा देखायजायाबो एसे होनांगौबो जायो सम सम मानो होनबा दाथ' जाबायसै बेबायदिया खिन्थु आरो सिगांथिं आरो माने नेक्स्टआव बिदि जाया खायाल लाखियो बेफोरबायदिनि थाखाय आरोना खिन्थु नै दा दै गोलैनायखौलाय माथो एथ'बां रायबावनोमोन खिन्थु एसे ज्राव रायबाय आं माम्पार आगैया लानो थां दा थाब संनाय नङा आङो होननानै बेस्राया ओंखाम जानो उखैनानैसो नेबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय मा खालामखो गावजोंनो स' आंबो नुस्लाबाखसै ओमफ्राय माने मैया मोनायाव ओंखाम जायाखै मानसिया ओमफ्राय ओंखाम उखैदों होनगासिनो दंमोन आंबो एसे आथुर खालामसै होननायावनो माने बिदि फटकखे नुनानै रागा जोंफ्लांदों आरोना नैबे बेमारा बिराद गाज्रि आंना बे दङ आरोना पट करे दिमागाव नांनाय माने मा सानो मा मायो फाग्लि बायदिसो आरोना आंबो ओमफ्राय ओरै आंना ओंखाम ओमफ्राय दालियालाय मोनखाबाय नैबेखौ साराय दुंनायावनो गावनो स्र' नै सफैफिनबायबो ओमफ्राय रायजाबाबो दा दसे सफैफिनो ओमफ्राय आङो एवगोन गाजरजों आलु आरोना बे पटला गावसोर सानैनियावनो एक्ला फुराबो जाया ओमफ्राय पटल मोजां मोनो मा जोंसि लानानै फैलायखो एबारना हाबाब बेसिबांबा गोबावनि उनावसो आं गाजरजों आलुखौ बहायनो हाबाय बिसोर सानैखौ मुथासे ओंखाम जाहोनानै ओमफ्राय सानै मादै बायद' फैनानै बिदिनो आधार कार्डनि मानि नानिमोननि अंगनाबादिनि बायदि हाबाफारिजों नै दासो आरोना माथो होनबावनो बेनिफ्रायहाय थाइबें खाजि हागोन बेनोल' ओंख्रिया दालि ओंख्रि गाजर आलु भाजा थाइबें खाजि पटल मोननै दंबावो जाजोब्बाय बिदा बिनानावआथ' जाया बेगर एरैला जाबाय बिदाया जाबाय आरोना जेनेबा बरियानो ओमफ्राय दा लास्टआव पापरबो एवनो हासिगौ एवबाबा गैला आइदै आथिं आखाइ खुख्रु मोनलाय लांबायहाय बुरै देहा आंबो ओमफ्राय माइयाबो गैया सोनाफोर साफर होनायाव थांदों आरोना बावैसो जिरायनो मोनगोन सानदों गारहायाव फुदुंनांगौ दैया मा होनो अर लगायनाय जायाखै बाबा सलाया लाबोलाय आंनो सलायखौबो आखायावनो लाखानानैसो दंखाबावोहाय माबा मा होनो दै गुदुंनि सुनायखौथ' फिसालाया स' खोलैजोब्बाय दैखौथ' गुदुं लोंनो हाया गुदुंनि सुनायसो लोंनो हायो फुदुंनो बावनानै दं आरोना अर जरायनानै लागोनसै आं थारमाने सोनाफोर माइया माबा टाइल्स लायनो थांदों आरोना सापर्टआवहाय एसे फिसा माबा मोनसे साजायनो नागिरदों नालाय ओमफ्राय टाइल्स लायनो थांदों आरो ओमफ्राय मिस्ट्रिखौबो लांफाखादों दाख्लैनो मेजारमेन्ट लाफैखादोंमोन मिस्ट्रिफ्रा ओमफ्राय लिरनानैबो गालांदोंमोन थेवबाबो गावसिनिनो फ्रिबा सासे लांफानाय बायदि जाया होननानैहाय फिसाल' खामानि शेयार खालामो नोंथांमोनजोंबो थ' दा मा रोखोमनि टाइल्स लानानै फैयो नायनोसै आरोना सफैबाथाय न'नि खामानिफ्रानो बिराद गोदोनानै दंहाय सनाफोर जोंना माने दांनो होनबाबो दांनो हाया आरोना दांनोनो हाया माने दा गुबै हाया एखमबा माने दांनो होनबा फारसेनिफ्रायनो बुहुद ओंखारलाङो नालाय खामानिफ्रा एसे एनै गोदोसोनानै दंलाजोबथारो नालाय अखा सिजायाबानो जाबाय बार नाङाबानो जाबाय जेने थेने माने सोलिलांथ'नोसै होननानै थाथ'बाय आरोना
उनाव मालाबाफोर मखा मिलायबा माने मा सनाफोर नैबिसोरनो आसोला नैबे मिलायबाथाय मोनफा मोनफा ग्रोब ग्रोब मावलांनो नाजानोसै आरोना बेबायदि हालोदखौ जों बायदि न'खरा मिन्थिगासिगोन आरोना न'खर मोनसेयाव जुदि सासेल' खामायग्रा जाग्राया मेल्लानै जों बायदि आरो बेखार बिसि बेफोरबायदिया मिन्थिगासिगोन आरोना माने न'खर मोनसे दावखोलांनो बा एकदम बिसिबां खस्थ' जायो जेने थेने नाथ्रोद नुथ्रोद गथि सोलियाबानो नोंहा जेबो उफाय गैया आरोना थ' सोरबा बुंनायखौ लाब लाब साब साब बाहायो ओंखायनो न' फारसे जेबो फोसाबनानै लानो हाया थ' बिदिथ' आंनि बेलायावथ' एकदम नोंथारा आरोना बेनि सानै मानसिया खेंख्लें मेंख्लें हाय अयथासार बिमाया आरो एसे भिडिअ बानायदों फिसाफ्रा एसे खेंख्लें मेंख्लें आरोना न'खर फरियाल एसे सुखु दुखु नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरबाबो जालायलाङाहाय थ' लाजिया फांजिया नोंथांमोनजों बेफोरावनो थानानै ब्लग्सखौ बानायलांबाय थानाय जायो आरोना आंनो बोरैबा मोनो न'जों लोगोसे मानसि मासुनलि न' मासुनलिजों एकदम ब्लग्सआबो मासुनलिसो जाहैलाय लांबाय आरोना आंना लाजिया फांजियाहाय बाट हाथारा होननानै थासोबो बेबो नङा एसे मिलायबानो नेसनाफोर जोंनाथ' खारनाया बिराद लिलालामोन ना दाख्लै एकदम जेरै थेने माने वेरिं खालामनानै लाबाय आरोना वेरिं माने एथबां मजबुत नङा जास्ट नै इदि जेरै हायो बानायग्राया बिदि बानायना होलांबाय आंबो फैनो मोनाखैमोन आरो गावबो गैयामोन गाव ओमफ्राय बानायग्राजों रायलायनानै बेखिनि बानायनानै होलांदों आरोना जेने थेनेनै जायो ओमफ्राय नैबेहायबो बिदिनो बानायना होलांबाय आरो खुनुरुखुम ओमफ्राय नैबे लिलियाथारफ्रा माने मा होनो इखौ फिसा सलार दङना बाल्ब मोनथाम जलायजाग्रानिया बेबो एसे गाज्रि जाबाय मोनसेल' बाल्ब जलायजासै नै बेट्रियाहाय बेनिसो आरोना थ' वेरिं खालामनानैलाय जासाबबायमोन ओरैहाय आंनि फिसाफ्रा एकदम आइसोर बिदिसो दावराव दावसिया दे बेबायदि आरोना खुनुरुखुम आरोना ओमफ्राय सनाफोर नै सोरबा मुगैयो नै सिलिङाबो जोंना साथाय बेरानि सिलिंसो आरोना न' टेनसनसो एकदम सुख सान्थि आरोना बेहायनो ओरै दिमलाइटबो लागायनानै लाबावबाय खुनु खोथा गैया थानो ना थानो बिदाखौ खुसेरजोब्बायनोहाय फिसाजोआ आगैया खुसेर नागिरबाथाय माबा नांगौ खुसेर मारदोंथ' नै आयो इयाव बाबा नों मानोथो आगै खुसेरबा गसङा गावबो थासोमबाय थायो खनसे खुसेरबाथाय गसङाव गाबबायसै बियो बिराद अख्राबि बियो आसुकुराथ' मैया हास्रांजोबदों आङो आदाखौ मानो खुसेरनाय नों नै आदा नायदि होनबाय नायलाय नोङो नै आदा नायदि होनबाय अफ होनदो दे नुदों अफ होनबावासो जाहैदों माबादि गथ'हाय बेलाय आवहोन सना आवहोन इनि खुसेरबावनोसै नांलाहाय आं उथिनांगौ बाबा बिदिबाथाय थानो नांखाया बेजों देन्जारासो बियो खांख्राया गगा मोनस्रोनाय गोजा मानो फांखा सालु खालामदों बाबा दावसोनाफोर बे सिलिंखौ आङो लाजिया गोबाव जाथारबाय बियो आङो बाबुखौ क'क्राझाराव एडमिसन होयैनि सिगाङावनो लगायखानाय बाबुआ बिदिनो 2 बोसोर ना मामोन आरोना गावबो गैबावासोमोन मानसनाफोर बुंनो थाङोब्ला बे जोंना साथाय बेरानि मजबुत सिलिङाहाय र' 7-8 बोसोरानो जाबाय खोमा ओमफ्राय दासिमबो गाज्रि जायाखै आरोना जोंथ' सानदोंमोन एसे थाबनो फ्र' गाज्रि गोलैगोन नामा होननानैहाय थ' बे समाव माने जोंनि गामियाव बयबो बिदिनो सिलिं होसावथारदोंमोन आरोना ओमफ्राय होसावदों माने होदोंमोन आरो बिदिनो न'खरनै न'खरथाम होदोंमोन ओमफ्राय जोंहाबो होफानाय जादों आरोना माबानि एक्सट्रा सिलिंनि माने दामबो गैयामोन नालाय ओमफ्राय बेजोंनो एसे बेबो एथबां खम नङा स्कुवेर फुटाव बानायहोनायमोन बेसेबांबा थांदोंमोन बावबाय आङो बै समनि खोथा आरोना सिगांनिनो खोथा जाहैबाय नालाय थ' थिगानो दङ बे एम्फौ जानो हायैया प्राइमार ना मा होनोमोन मुलिया बेफोरखौ बुहुत मोजाङै फुनखादों थ' बै समाव रोगाग्राया आंनोमोन गावबो सुटियाव गैखायामोन नालाय ओमफ्राय सोरहाबा एसिबो टेसिबो होनानै लानो हायाखैबा आं बादि अबस्थाबा होनानै ला औवानिखौनो बानायना दंबा नोंसिनि खाथिफ्राव आरोना जेबो नङा माथो थान्दा मोजांसो मोनोलाय आरोना खिन्थु बै एम्फौ जानो हायैखौ फोनथारनांगोन नङाबा जानाय नङा आगोलथिंबो उनथिंबो एकदम साथिंबो सिंथिंबो फोनदों आरोना थिखांनायावबो एसे खस्थ' जादों थिखांनायाव आरो एक्सट्रा मानसि हमदेरलायबावनानैसो ओमफ्राय जायो सोलियो लाजिया फांजिया बेखौनो खिथाबाय फौजि मानसि न'नि सिलिङा बिदि जायो नामा साननो नांला आरोना थ' सोलियो नालाय सोलियोब्रा खुस सोलियो आरो सोलियो फिसाजोआबो जेबो नङा सोलियो नोंसोर सानैया देनां मजबुत लुबानो जाबायना बाबा नानि मजबुत दा बाबा होनाय साथाय बेरानि सिलिङावनो थानानै देरदो ओमफ्राय देनां नोंसोर साख्रि मोननानै जोंखौ एकदम मजबुताव दोनदो आरोना मा जागोन इसोरासो मिन्थिगोन आरो मैया दाख्लैसो बिथांजों आंजों रायलायदोंमोन नैबेखौबो दांमानसिखौबोहाय सुनैफोर होनानै होनो हाबा एसे मोजां नुगौमोन रानसावसाव बारजों जाबजों गाज्रि नुथारबाय होननानैहाय थ' नायनोसै र' लासैनो ओंखाम संग्राजों नैबे खामसालिना उनावसो होदेरनाय जादों नालाय बे हाबा वालफ्रा ओंखायनो
बेखौबो लाजा फांजिया फोरमायथारबाय हां औहाय नोंखौलाय बेसेबां नायबावनो खुख्लाबसिं ब्रह्मखौलाय नामायबो नाङा ओमफ्राय ओरैहाय नै एसे कारेन्ट थाखानायावनो दै सोनानै लाखानोसै आङो सानसु सांख्रांब्लाबो आरोना थाखानाय दैखौ लखबनानै लाखाबाय आं सानसिगोनसो मा गावनि मासुलनि न'खौनो सेयार खालामलाबायखो होननानैहाय खालामाबा माथो सुखु दुखु गासिबो एसे एनै सेयार खालामनोबासो मोजां मोनो आरोना गासिबो खोथाखौ बिथांजों रायलायनानै टेनसन लाजोबनो मोजां मोना नैबे केमेरा खाथियाव बुंनानै नोंथांमोननि सोरबा साजेसन हरनाय मोजां कमेन्ट हरनाय गाज्रि कमेन्ट हरनाय बुजायहरनाय बेफोरजोंबो एसे बोलो मोनो मन'कामनाया बारायो आरोना आंना बे बैसागनि अखाया हाबासो दैया मोजां गफिनसिगोन आरोना दा नैबे एसे मोले मोले दै थेवबाबो जे धन्यबाद होनांगोन बेखिनि दैयानो राननानै थाङाखै सोनानै लाखानोसै गारहासे दै बुंनोनो जा टाइम लायो आरोना आगोलावहायथ' फ्र दसेनो बुङोमोन नै माइयाबो दख'ना सुस्लाबलांनो हायाखै बुला बुलि बुनानै लुस्रा लाखाथारसै आरोना आङो आथुर बिसोर जानानै थांदों बेस्रा फिसाजोआ नामायैखाय एकदम नै दैखौ दोनहैया माबायाव दोनथ'नानै मानि दख'नाखौबो एकदम बुनानै लाखानो हाथारबाय आङो हनै बैयाव जिरायनो दंथ'यो नालाय खाथा निमखि जादों ओंखायनो एकदम एनै बाराबा नामायसिगोनसो खुनु खोथा गैला आरोना एबारना सिन्था गैला लुस्र'नो हाबाथाय गावसोरथ' गगास्राखायनो दुगै होनो बाबाय आं आथिं आखाइ लुस्र'ना होनोसै आं बाबा ओइ नों एफाजों लुस्र'दो नोंहा लुस्र'दो आं आगायखौल' लिलाला गुंग्रायथार बेबो मोनस्रोदों ओमफ्राय आङो मानि टाइल्स लाबोनायखौ एसे देखायनो सानदोंमोन मा रोखोमनि टाइल्स लाबोयो बारा बुरजा नङा सोरनाबा एसे जायगानिल' एसे टाइल्स आरोना दा आरो दा माला सोबगोन माला मागोन ओमफ्राय गोबावद्राय जागोन ना आरो ब्लगसाबो गोलावद्राय जागोन थुखैया सानबाबो लुस्र'नानै लाबोबाय आं बेस्राखौ गगा मोनलागे दामोन गरमफ्राव लेथ्राबो मोनलायलाङो मासुलेले मोनलायलाङो इसोर एम्फौ लाथा तुंतुलु टिस दुगैदा नोंहाबो नमुनासो देखायबावदों नै देखायजागोनमोन नों फुंगे दे थांदों माथां ओमफ्राय सोरनाफोर ब्लगसानो जा जाला बुद्रु बुद्रासो आरोना आंना माथो खालामनो आंना बे जाला बुद्रु बुद्रायानोखा बेखौनो एसे सेयार खालामलांगोन आरोना चेनेलखौ खुलिबाय जखन माथो सेयार खालामबावनो लाइफ स्टाइल बेफोरखौनो एसे सेयार खालामलांसै नोंथांमोनजों मिनिलांसै आं गाबनाय एखमबा गाबफाबाय नोंथांमोना आं मिनिनायाव एखमबा मिनिलांफाबाय बेखौनो मोजां मोननानै आङो भिडिअखौबो लांफाबाय थानोसै आरोना दा दोनथ'मारनोसै लुस्र'नानै फैबायानो हाय रे हाय थ' आंनिल' फालाल'सै आरोना आखाइ दोला जालायबाय दुस्टामिया दे थाव फुनहैदो थां गस्ला गानहैदो दसेनाबो दा दोनथ'मारनोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ आइ थेंक इउ स' माच